हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर नै मादैया अमा एवलायबाय अमा एवनायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरलायबाय अमाजों थारुनजों संनो नागिरदों दै लोगोफोर नायलांदोलाय मा खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै मादैया रङा थारमारिक आंना होबानो एवलाबायोहाय जालाबायो नै जब्ब होलायबाय मादैया देनानै दोननाय बानलु सामब्राम हाइजें पासफुरन खेबसेनो ज' देदों नालाय ओमफ्राय बेखौ हरलायबाय आरो मादैया हरनानै एवथिं एवखावथारलायबाय जब्ब मादैया नै थारुन होसनलायबाय लोगोफोर थारुनजों अमाजों मेलेख' होनलायनाय जानोसै मादैया सेने जब्ब पानि दाल दिया रे भाई दैखौ हरबावनोसै एसे मा बिबार होनोथाय लोगोफोर खोन्थाहरदो कमेन्टआव नै लोगोफोर मा बिबार होनो दे बेखौ ओरैबायदि साइसथार बिबारा मोदोमजोबखाबाय कमेन्टआव खोन्थाहरलाय मोनबाय आंना बिदिनो बाथोन थुग्लिनानै जानोसै फाइनालि लोगोफोर आंना थारुनजों अमाजोंआ मोनबाय दुन्दियासो सारनानै होबाय टेस्ट खालामजोब्बाय आङो संख्रि बानलु नांजोबथारबायहाय लोगोफोर दसे दोनबावनोसै ओमफ्राय आं बिदिनो एसे स्राय जानो लुगैदों आं थारुनखौ बांद्राय आमथाखौ जानो सुखुवा ओमफ्राय मादैया जानोसैलाय नै लोगोफोर जानायनि लाहार फाहार जालायबाय ओंख्रिया बिराद गोथाव अमा बेदरखौ बोखांना लाबाय आं थारुनजों अमा बेदरजों ओमफ्राय नैबे सेपालि बिबार ओमफ्राय मैयानि मैफ्राय बायनो थांसै लाबाय एकदम होथारसै सेपालि बिबार दिनैसो फार्स्ट टाइम हराव बारनानै फुङाव सिरियोना मोनायाव सिरियो सेपालि बिबारा दाबादियाव आंनि फेभारेट ओंख्रि थारुन होनबाथाय थैनानै थांखांलायखायो आं गोथाव मोननायानो ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादोलाय सोर जाबाय भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय अननानै गावस्रा भिडिअखौ नायथारला दाना बानलुआबो लकेल बिराद गोथाव ओमफ्राय लोगोफोर आंखौ मा नुदों थास्लिब मावजि जि नुथारदोंना नैबे ओरै खर'खौ एकदम बोदों नैबेसिमल' खर'खौल' बोदों एसे खालि फुजा खानाय हगारलायनानै देलाय बेरायनांगौ बुरैबाबो बानलुआ गोसा मन' लांबालाय गोथावानो ada la खानाय बोनानै फैबाय ओंख्रि ओंखाम संबाय जाबाय फानजुलायबाय फुंनि 5टायावनो खानाय बोजादों आं लोगोफोर फुंनि 5टायावनो थांदों गामियाव थायो नालाय खानाय बोग्राखै ओमफ्राय पार्लाराव थांनो टाइम गैया ओंखायनो न'आवनो बोजाबाय
बे बिबारखौ जानायखाय आं आइखौ जि गोसोखांबाय बोरैबा मोनलायलायबाय आं आइया बेखौ गोजा गोजा जि गोथाव लागायनानै जायोमोन बिराद गोथाव मोनोमोन आइया सान्दुं दुंखादों बरिया गोथाव जाखादोंलै गासिबो आदा दुंथार जाथारनांगौ गोथाव गोथाव बानलुबो गोसा ओंख्रियाबो गोथाव बिखा आरो बे खानायखौ लानो जि डिस्टार्ब जासिगोन ना सान्दुं गोसा ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो बेखौ एकदम मथाय मथाय जानोसै आं हारसिं नोंसोरजों जाबाय थाला उन्दुनो ओंखारलायबाय आं ओंखाम उखैनानै जानाय ना निसा नांबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर